बियो एग्जिकिउटिभ मोनसे मिटिं जाबाय थादों बेवहाय सेन्ट्रेलनि सासे आङो मेम्बार जानायखाय माने अर्गानाइजेसनेल मेम्बार सासे सोद्रोमा जानायखाय आं फैदों दा रायलायनो सोलिबाय थादों बेवहाय उननि इयुथफोरखौ लानानै पार्टीनि स्ट्रेटेजि पलिसिफोरनि सायाव मोजाङै गोथौयै सावरायबाय थानाय जादों आरो निस्सय बे मिटिङा देरहासार जागोन मानोना बे मेलाव दिनै गोबां डिस्ट्रिक्टनिफ्राय ज' जाफैदों 10टा डिस्ट्रिक्टनि इयुथनि मानसिफ्रा फैनानै आरो बिभिन्न माने MCLA MLA आरो एक्स MLA MCLA गासिबो फैनानै बेवहाय मदद होफैदों मोनसे मोजां मेल जाबाय थादों आंथ' पार्टीनि सासे सोद्रोमा जानानै बेबायदिनो खना खनला बायदिसिना खामानिखौथ' मावबोखादोंआनोसै जेनेबा आरो नैबे सरकार दानो हानाय हायैया गोजौ लेभेलाव बिथांमोना मोजाङैनो खामानिखौ मावबाय थादों जों बयबो मिथियो आरो दिनै गोबां दिनै सानै साथाम जायफोर गुबुन दलनि MCLAमोन बिथांमोनाबो स्पष्ट भाबै खोथाखौ बुंदों आरो बेबायदि परिबेसा जाबाय थादों बेखौथ' जोङो बयबो नुदों आरो बे समा थांगोन आरो मोनसे समनि गेजेराव हयथ' बेथ' आरो गणतन्त्रनि मोनसे जोंनि अधिकार ना सरकारा सोरबा सालायदों अपोजिसन थायो अपोजिसननि खामानिया बेनो दिनै BPFआ पावाराव फैफिननो नाजाखागोन सोरबा BJPआबो नाजाबाय थादों GSPआबो नाजाबाय थादों बे गणतन्त्रनि मोनसे नियम आरो दिनै BPFआबो बेखौनो खालामदों माने 1.5 बोसोरा बेखौनो खालामदों जों आसलते मोनसे परिबेसा मोनसे गाज्रि खालामदों दिल्लीयाव सुक्ति मोनसे जादोंमोन सुक्ति जानाय लोगो लोगो इलेक्सना जाना होनायाव प्रमद बर'खौनो NDPनि समयसाखौ बेनावनो दंजोबो NDPनि समयसाखौ बियो मिथियो बेजों सुक्ति खालामनांसिगौ होननानै बिथांखौबो लाफानायाव बे समयसाया दिनै जादों NDPनि मोनसेबो समयसा दिनै जायाखै आसलते प्रमद बर' बिथाङा बियो NDPनि मानसि नङा जों NDPनि दैदेनगिरि NDPआ मा समयसा दं मा समयसा गैया जों बेखौ गुदि खिथा मिथिजोबो दिनैनि थारिखआव बे एकर्डनि उनाव NDPनि 9 क्लजनि मोनसेबो फुरा जायाखै सोद्रोमाफ्रा सोर बेखौनो दिनै बिथांमोना गनायनो हायाखै सरकारा गनायनो हायैनि माखासे खारन दं बेवहाय खिन्थु दिनै मा जादों बे एकर्डआव मोनब्रै NDPनि साथाम माने सिगनेटरिया जों बाहेरायाव दंमोन उनावहाय इलेक्सना जाबाय सासे MCLAखौ बिथांमोना जर जुलुम लाना थांबाय थाखा फैसाजों बायनानै जों दा सानैया बाहेरायाव थानो गोनां जादों दा NDPआ जेंनाया गोबां दं 1 नम्बराव जाबाय सुक्ति खालामनायनि उनाव सान्थिनि सुक्ति होनना बुंदों जेलाव दाबो 45 जनसो दिनै NDPनि सोद्रोमाफ्रा सेवना दंबाय थायो सानैया दिनै फासिनि अर्डार जानानै दङ जों बेखौ सोर मावगोन सोर मिथिगोन दिनै भारत सरकारा जोंनि बे बर'लेण्डआव दावराव दावसिमा मा जादों होननानै सोंहरो अमित शाहआ भिडिअ प्रेस कनफारेन्स खालामो बेवहाय NDPनि मानसिफोरखौ नागिरो खिन्थु दिनै बेवहाय मा होनना बुङो सोरबा दिपेन बर' एबसुनि प्रेसिडेन्टआ थाङो सोरबा BKWSCनि प्रेसिडेन्टआ माने CMआ थाङो सोरबा प्रमद बर'आ दिनै रायलायहरो समयसाखौ जों मिथियो NDPनि समयसाखौ जोंहा मा जानानै दङ जोंसो रायलायनांगोन दा बेफोरबायदि बाथ्राखौ बुजियाखिसै प्रमद बर'नो आं लाइजाम हरदोंमोन रायलायनो लाइजामा आंजों दा बैयावनो दङ लाइजाम हरदोंमोन आंखौ जागोन दे आं सानथामसोनि उनाव नोंसोरखौ लेंहरगोन होनना बुंदों रायलायाखिसै खारना मा बेलाय समयसा बोरै समाधान जादों एकर्डनि उनावबो सान्थि फैयाखिसै मोननै मोनथाम NDP हाग्रायाव थांफिनबाय सोर दायित्व लादों बेखौलाय सोर दायित्व लानो दासिमबो दिनै खेमाव दङ NLFBआ दिनै बिथांमोना खेमावनो दङ सरकारा रायलायगोन होननानै बुंबाय प्रमद बर'आ आं नोंसोरनो जानो होगोन होननानै बुंबाय खेबसेबो माइरं थफ्लासे बियो हराखै जि जोम हराखै बियो माबोरै थांनानै दं बे NDPआ बेखौथ' खबर लाहैफेराखै सरकारा जेबो नायाखै NDPखौ मथथे जेबो नायाखै प्रमद बर'आ आरो बियो बिराद गिदिर मोनसे जेंना आरो बियो जि मोनसे माबा फैगोन बिनि गाज्रि जि मोनसे फैगोन बे गाज्रि माबाया माने थासारिया खिन्थु बेनाव नांहैगोन मोनसे समाव नांखागोन दाबो नांगोन आरो बे समनिसो बाथ्रा जानानै दङ दिनै अर जोंदों जेलनिफ्राय दिनै लाइजाम हरदों केदारफ्रा
जों बिराद दुखु खस्थआव दङ माने सान्ति सुक्ति जानायनि उनाव जों मानो उदां अखराङाव फैनानै जों मानो थानो मोना जोङो गुबुनफ्रा जेरै खामानि मावदों जों मानो मावनो मोना लाइफार बिसोर लाइफार मानो मोना बिसोर